YBI ट्रेडिं एप बाहायग्राफोरनिसिम गोदान मोनसे आपडेटआ खर'आव आखाइ हमहोदों बाहायगिरिफोरनिसिम। गोरलै राहाजों लाख लाख खामायनो सानग्राफोरनि मोखाङाव लाहाखि महर लादों। सानफ्रामबो YBI आव लाख लाख खामायग्राफोरनिफ्रायबो 6,000 रांनि गोनांथि कम्पानिनि। जाय समाव बयनिबो YBI एकाउन्टआव लाख लाख रां दं, बे समाव मुलाम्फागिरिफोरनिफ्राय 6,000 रां KYC नि मुङाव लानो नागिरनाया गोबां लाख लाख YBI ट्रेडिं एप बाहायग्राफोरखौ सोमोनांहोदों। YBI ट्रेडिं एप कम्पेनिनि KYC आपडेटआव रोखा मख'नाय दं। पेन कार्डनि नं आरो 6,000 रां नोगोद होना YBI KYC आपडेट खालामनो। 9 आगस्ट थामहिनबा दिनैनि साननिफ्राय लानानै फैगौ 11 आगस्तनि गेजेराव KYC आपडेट थामहिनबा आबुं खालामनो थाखाय बिथोन। KYC फोरमानलाइखौ आबुं खालामनो थाखाय 6,000 रिसार्च खालामनो थाखाय नोंथांनि गावनिनो बेंक एकाउन्ट एबा UPI एकाउन्टखौ बाहायनो बिथोन। जाय बाहायगिरिफ्रा होनांगौ KYC खौ आबुं खालामाखै, बिसोरनि थाखाय रांखान्थियारि फोरमायथिखौ YBI आव सोरखारि खाजोना बिबानगिरि आरो बेंकफोरनो फोनांजाब खालामगोन। नोंथांनि बेंकआव फ्रिज जागोन आरो जाय नोंथांनि दाहारा गोहोम गोग्लैगोन। गोबाव सम गोनांथि KYC नि थाखाय नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्ट आरो YBI एकाउन्टखौ सरासनस्रा खालामफिननो थाखाय 10% खाजोना होनांगोन। नोंथांनि थोंजों गोजौसिन मावख'गिरिफोरखौ KYC फोरमानलाइखौ आबुं खालामनो खावलाय। बेफोरबायदि बिथोन होनायखौ नुनो मोनदों। 12 आगस्तनि सिगां फोरमान खालामनायखौ आबुं खालामै YBI एकाउन्टफोरनि बिबांखौ फ्रिज खालामनाय जागोन। जाय बाहायगिरिफ्रा KYC आबुं खालामाखै, बिसोरनि थाखाय जानबुं नं आरो बेंकनि फोरमायथिखौ फोसावगोन YBI आ। जाय बाहायगिरिफोरा KYC फोरमान खालामनायखौ फोजोबबाय, बिसोरो 12 आगस्त सरासनस्रायै रां दिहुनगोन। गासै 30 लाख दिहुननो थाखाय 30 लाख बिबांनि दिहुननो हागोन। फोरमानलाइखौ फोजोबनायनि उनाव 15 सानफोरनि गेजेराव KYC जमा खालामनायखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव दिहुननाय जागोन। थारैनो सोंथि सिखाङो, जाय समाव लाख लाख YBI एकाउन्टआव थाखानाय रां दिहुननायाव टेक्स महरै दानखानाय जायो, मुलाम्फागिरिफोरनिफ्राय फिन आरोबाव KYC नि मुङाव कम्पानिया रां आरजिनो नागिरनाया सोमोनांथावना। बेफोरबायदि ट्रेडिं एपनिफ्राय सम सम सरकारा सांग्रांथि होसेयावबो बेफोर एपनिफ्राय रां आरजिनो नाजानाया बेसेबां गनायजाथावना? सोंथि सिखाङो, YBI मुलाम्फागिरिफ्रा 6,000 रां होनानै गावबा गावनि YBI एकाउन्टखौ KYC आपडेट खालामगोन नामा? जुदि खालामनानै रां थांजायोब्ला सोरखौ बिनि दायनिगिरि खालामगोन, सोरखौ हमगोन? बे मोनसे गिदिर सोंथि जाबाय। बे समाव नोंथांमोनाबो फोरमायनो हागोन नोंथांनि एकाउन्टनि थासारिखौ। नोंथाङा बेसेबां आरजिखो, बेसेबां मोननो दंबावो आरो बेसेबां थांजाखो? बे समाव कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।